खुलुमबाय लोगोफोर बर' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय आसा खालामो गासिबो गाहामै दङ अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गिबियाव गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ ससियेल मिडिया बाहायनायाव सांग्रां जा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखा ससियेल मिडियायाव अजद दैखांनानै सासे लाइमोना हमजाबाय। ससियेल मिडिया फेसबुकआव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखा बेफ्रुसार अजद बिबुंथि होनानै पुलिसजों हमजानो गोनां जादों सासे लाइमोना। हमजानाय सेंग्राखौ गगामुगनि होननानै मिथिनो मोन्दों। सेंग्रानि मुंखौ निपम चुटिया होननानै मिथिनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ आलफानि मुङाव रां दाबि खालामनायनि अजद दैखांदोंमोन सेंग्राया। लोगोसे गोबां बदनाम दं होननानै फेसबुकआव होनाय बिबुंथियाव बुंदोंमोन सेंग्राया। लोगोसे मानवेन्द्र शर्मानि बुथारनायनि अजद दैखांदोंमोन गिबि मन्थ्रिनि बेरेखा, जायनि थाखाय दिनै सेंग्राखौ पुलिसा हमदों। दासान्दि गरसुक पुलिसा सेंग्राखौ हमनानै गरसुक थानायाव लाखिदों आरो सोंनाय फिननाय खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दुखुनि खौरां, धेमाजि जिल्ला जनाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दानसोरां ब्रह्म बिथाङा दिनै फुंनि 5:20 रिंगायाव प्रेसार स्ट्रकजों हरखाबै जिउ गोमायो। बिथाङा धेमाजि जिल्ला सिमेन्सापरि हसिनापुर सिबि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै ओनसोलनाङै दुखुनि साया गोग्लैनायनि अनगायैबो माखासे आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मुगैथाव लाजिथाव जाथाया आरोबाव जादों। चिराङाव 9 बोसोर बैसोनि फिसाजोखौ बिफायानो जिनाहारि खालामदों। चिरां जिल्लानि धालिगावआव मोनसे मुगैथाव लाजिथाव जाथाय जादों। बुहुमाव मानसि माहारिया बिफाखौ सासे जोनोमगिरि एबा नखर बेंगिरि महरै बयबो मान होयो। नाथाय जों दिनै बेनि उल्थासो नुनो मोन्दों। सासे बिफाया गावनि 9 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामना पुलिस थानानि आलासि जानो गोनां जादों। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि धालिगाव थानानि सिङाव थानाय साथिपुर ओनसोलाव। बे जाथाया सोराङाव फैदों जेब्ला गावनिनो फिसाज्ला देरसिना बिफानि जिनाहारि खालामनायनि सावगारिफोरखौ मबाइलाव नुयो आरो लोगो लोगोनो धालिगाव थानायाव एजाहार होयो। जाथायखौ लोब्बा लाखिनानै पुलिसा धालिगाव थानायाव POCSO एक्टनि सिङाव 138/2021 नंनि मोनसे केस रेजिस्टार खालामो। बेनि उनाव दायनिगिरि मुर्सि हाकिमुद्दिन 35 बोसोरखौ बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय चिरां आरो क'क्राझार सिमना ओनसोलनिफ्राय हमनो मोननानै पुलिसा खायो आरो धालिगाव थानायाव लाबोयो। बे जाथायखौ नोजोर लाखिनानै चिरां जिल्लानि DSP मुर्सि प्रताप दासआ फोरमायोदि बिथांमोना मोनसे खौरां मोन्दोंमोन दि सासे मानसिया गावनि 9 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामदों। लोगो लोगोनो पुलिसनि मोनसे हान्जाया साथिपुर ओनसोलाव नायगिदिंहैयो। नाथाय बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिया खारनायलाय चिरांनि सिमना ओनसोल बासुगाव थानानि सिङाव थानाय मोनसे जायगानिफ्राय हमना मोनो आरो दा बे दायनिगिरिनि सायाव आयेननि राहा लागासिनो दङ। रायजोआव कर'ना जिउसानि गाग्लोबनायजों सा 80 सुबुंनि जिउ खहा जादों। कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै सोरखारा गोख्रों हाबा मावगासिनो दङ। बेनि गेजेरजोंबो हादोरसायाव थांनाय सानसेनि गेजेरावनो सा 80 कर'ना बेरामनि जिउ खहा जानानै थांदों आरो सा 5,436 सुबुंनि देहायाव कर'ना मोननाय जादों। मख'थावनादि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों रिपर्ट होनाय बायदिब्ला हादोरसायाव थांनाय सानसेनि गेजेराव सा 1,22,977 कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो सा 5,436 सुबुंनि देहायाव कर'ना केस मोननाय जायो। हादोरसायाव सा 5,436 सुबुंनि देहायाव कर'ना केस मोननायनि गेजेराव सा 595 सुबुङा कामरुप मेट्र' जिल्लानिफ्राय होननानै मिथिहोदों। लोगोसे हादोरसायाव कर'ना जिउसानिफ्राय उदां मोननायाबो 85.47 जौखोन्दो जाहैबाय। बेराफारसेथिं हादोरसा सोरखारा कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै मिनि लकडाउन फोसावनायखौ फैगौ 5 जुन खालारसिम फालिनो बिथोन होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय BTCनि 25 नं बागानपारा बियाबनि इउपिपिएल दोलोनि 7 दैदेनगिरिफोरखौ होखारनाय जाथायखौ लानानै दिनै होखारजाग्रा 7 दैदेनगिरि फारियै देबाजु गयारि, सोमदोन बर', अलिन्द्र चन्द्र रामसिंहारि आरो देपेन बसुमतारि मोनहा बुङो दि GSPनि आफादगिरि थामहिनबा MP नब कुमार सरनियानि जानानै बिसोरखौ खामानि मावनाय अजद होनानै होखारदों। बिसोर अजद होनानै बुङोदि बागानपारा ब्लक इउपिपिएल दोलोनि नेहाथारि प्रदीप कुमार बर', लाइमोन गांखंनि आफादगिरि बाबुल चन्द्र बर' आरो नेहाथारि मिथुन बर'मोननि खैसारावनो बिसोरखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय होखारनाय जादों। बिसोरनि होखारनाय जाथायनि सायाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' आरो बागानपारा बियाबनि MCLA थामहिनबा BTCनि बुंथिगिरि काथिराम बर'मोननि नायबिजिरनायखौ लुबैदों होखारजाग्रा दैदेनगिरि बिथांमोनहा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय हरबाय। नोंथांमोनखौ सोरजिगिरिया गाहामै लाखिथों। गोजोन्थों।